नै जोङो दिनै फंबायनि हाबा जानो फैबाय आङो। फंबाय जा फैलाव आरो जास्ट आं मोनफैबाय एसे नोंथांमोननो खोन्थानोसै जाहैबाय बियो नै हन्थापारा गामियाव बिसोरो खोन्थानोसै नै नैबे हन्थापारा गामिनि रायजोनि बाथौ मन्दिर। जाखांबाय नामा? जाखांबाय नामा? जाखांबाय? जाखांबाय। आयु दानो बिनिया सोलिबाय दं। सोलिबाय दङ। सोलिफु दान होननानै बुङो दा बे दानावनो रायलायनाया जाजोब्बाय। रायलायनाया जाजोब्बाय। थांनांगौ दा। थांनांगौ दा। बैसागो माबायाव मासाव औ माने माबाया फाइनाला जाहैसिगोन। फाइनाला औ बैसागोआव। बैसागोआव। आदसा मोनसे जाखांबाय ना? जाखांबाय। ओमफ्राय नै आङो जास्ट मोनफैबाय नै ओरैजाय जोंहा सालथेया। सालथे मोजां ना? आदसा आदसा एसे खोन्थानोसै आङो। नै जोंहा गोथार जुलि फैलाव गेटआव हाबफैबाय एसे खोन्थालांसै आङो। माने मोजां जादों। आइयाव फार्स्ट टाइम हाबफैबाय आङो। नै सोरनिबा गथ'लै गोमालाजोबगोन गथ'फ्रा। सोर सोरनि गथ' बेफोरो एसे खोन्थानोसै आङो। नै औ ओरैजाय बे साहा लोंग्रा। क्या तुम लोग का हो गया क्या? चलो हो गया चलो हम आ रहे हैं अभी थोड़ा दिखाएगा। नै बिनि फंबाय। ओजा मानसिफोर खोन्थानोसै आङो साहा लोंनायखौ नै ओरैजाय सोरबा लोंगासिनो ओरैजाय र'। ओमफ्राय मेन जायगायाव थांसै। फंबाय फै। फार्स्ट टाइम ओरैजाय माथाय बियो जाग्रा नामा? डाइनिं टेबोल ना? र' डाइनिं टेबोल दा खोन्थागोन आं। ओरैजाय मेन बुस्थु खोन्थाग्रोनोसै। नै माबाया मा होनोखौहाय जोंना मन्दप होननायखौ मन्दप आदसा बे मन्दप ना? ओरैजाय नै हाबा जाग्राफोराबो फैयै फैयै आङो हौवा गोदान हिनजाव गोदानखौ खोन्थानोसै। सोरबा हौवा गोदाना हिनजाव गोदाना बबाव थाखोलै? ओरैजाय ओरैबाय सोर सासेया हिनजाव गोदानालाय? ओरैजाय बिसोर नामा? बियो? हा? बियो? ओरैजाय नै आं फैदोंमोन ना नैबे फंबायमोननिनो हाबायाव दिनै बिसोरनि माने गोथार जुलि आरो एसे मोजां खोन्थाबाय आङो जाग्राफोरखौहाय। नै ओरैजाय साहा लोंग्राफोरखौ एसे खोन्थाबाय आङो। साहा लोंबायना दा? दासो फैदों? जोंलाय अबेखै जिरायनोब्रा? ओरैजाय जिरायनोसै? अबाव जिरायनांगौ? आं होनबा ओरैजाय जिरायनोसै। नै जोङो एसे खोन्थाबाय आङो फार्स्ट ओरैजाय नायदिंनानै ओमफ्राय आङो दायो साहा लोंग्रोनोसै। ओमफ्राय साहा लोंखांनानै मा जागोनथाय? साहा लोंखांना मा मोनजायो? ओंखामा हटेलाव होफै। ओरैजाय मा ओंख्रि होदों? मा बेदर? ओमफ्राय दायो आंथ' मिरामिस ना मा मोनजागोन आं? नोंसोर साहा रानग्रा नामा? साहाजों मा होखोलै? बे मा मुरि? आदसा ओमफ्राय नै साहा रानग्राफ्राबो मादि नुदों ना मबाइलावसो बेस्थ'। नोंसिना बेसे गोजान जायो हाबानि? एथ' गोजानफ्राव फैगोन ना अब्ला नोंसोर हाबा जानो? बिमा फिसा साथामखौ माबा बिब' बिनानाव बायदिसिना खोन्थाबाय आङो। माबायदि जादों साहा लोंनाया? साहाफ्रा माबायदि जादों? मोजां जादों। मायाबा एसे बारा जादों खोमा? सिनिया एसे बारा जादों। माने जों बर'फ्रा एसेबाबो सिनिखौ एसे बारा लोंखायोना गोदैनो। जा लोंखांबाय दे एसे लोंबाय था। बे जाहैबाय हाबानि एखेबारे मा होनदों कारिखरनि मा? संग्रा गासिबो जाजोब्बाय ना? रेडि? अमा बेदर एवनाय, औ लोगोसे ना एवनाय, औ लाब्रा दङ, औ आलु, औ मटर, औ लाब्रा एवनाय दङ। ओंखामनि थाखाय मा दं बुं? ओमफ्राय जोंहा माबा दङ, पनिर दङ। आंथ' दिनै मा समबार ना? मिरामिसलै। रसगुल्ला दङ। मिरामिसनि थाखाय मा मोनजायो? दङ लाब्रा ओंख्रि दङ, लाब्रा ओंख्रि दालि जुल मिरामिसनि एकदम बरिया सिम्पुल बानलु खम। आচ্ছা ओमफ्राय दे खोन्थादो सोरनि हाबामोन बियो? फैलाव बसुमतारिनि हाबा। औ ओमफ्राय हिनजावखौ हाबा हिन्जावा जोंना उगुरिनिसो बिराद मोजां दा जोंहा आजिखालिथ' माने मा होनो हिनजावा माने हौवाया बेसेबांबा बोसोरबालायनो माबा मोनजाया गैया हाबा जानो मोना दा जखानि बैसोनि एकदम गोथार जुलि दिनै राम मन्दिर गायसननायनि हाबा मोनसे बानायदों बे हाबायाव मिलायदों नालाय बे गोथार जुलियाव बयबो फैदों। गोथार जुलि राम मन्दिरजों लोगोसेनो बाथौ सानबो जादों। बे दिनै
हुबु बिबा होथारबाय ना गोथाव जायाखै गोथाव ना क्या दाल दिया है क्या आप लोग डाला है क्या कैसा लग रहा है अच्छा है ना बढ़िया अच्छा ए बोलो ना इधर देखिए बोलो बढ़िया है क्या कहाँ से आ रहे बाबा नहीं मास्टर जाना व्यस्त जाखांबाय ना मोनजायाखैनो आदसा आदसा दे जोंनो नै ओंखाम लाबोबाय जा बिनानावा बिदि आरो नै जोङो फैयै फैयै दायो ओंखाम जानोसै मा बियो लाब्रा आइयो लाब्रा ना ओरैजाय नै ओमफ्राय जानाय ओरै जादों सोरबाया रानग्राफ्रा रानदों नैबे जोंहा ओंख्रि बे मा बुस्थु मिस्टि आदसा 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 दे नै मिस्टिबो दं ना जानायखौ एसे खोन्थाबाय आङो आंना मिरामिस दै नाङा आंनिखौ माजे मा रानदों आं जुमाय रानदों जुमायसो गोसोम नुबायलाय रानिबो ओंखाम जानोसै ओरैजायनो जोंनो होबाय आंथ' मिरामिस नालाय आं फार्स्ट टाइम लाबाय लाब्रा ओमफ्राय बे जाहैबाय दालि ओमफ्राय बे जाहैबाय मालाय बियो आसार आंथ' मिरामिस रानिमोना मालाय लाबाय मा बियो मारा नों मा बेदर जागोन हा अमा बेदर जागोन अमा बेदर जागोन फंबायाबो जाबाय बेदर आंना मिरामिस नालाय दिनै मिरामिस होनोसै आङो जानाया जाखांनानै फैबाय जोङो ओमफ्राय दायो एसे गामिनि माबाखौ खोन्थालांसै लामाफोरखौ माबायदि नै बिनानावमोनहा दासो जानो थांगासिनो मालाय जाखाना फैबायानो बेनो जाहैबाय हन्थापारा गामिया बोरैबा गोजाना माथो बोरैबा जालांबायलै नै हिसाबै फैबाय खोमा हेलौ दै गथ'फ्रा एसे लासै गेजेराव एसे लासै नै सौदावलायगोनलै बोरैबा लासै सालाय नै दासो फैदों नामा नोंस्रा जाखाना फैबायानो नोंस्रा दासो आयौ गामिनियानो मान लिजि लामानि कन्डिसना बारा थिग नङालै नै नोंथाङा फंबाय माथो खालामबावनो एसे खोन्थालांसै आं जायगाफोरखौहाय माबायदि हन्थापारा गामिया जेने थेने गारि गंसे हाबजायो आरो थेवबा माने दैज्लाङाव ओरैबायदि प्रब्लेम जायो बिसिना फैनो हाबनो आरो जायगाया मा खालामनो उफाय गैया लेंहरबाय थाबाय आंथ' दिनै मिरामिसबोमोन नालाय बिदा होननानै एकदम थांनानै लायजाफैथारलायबाय मा खालामदा उफाय गैया थाङाबाथ' बिराद गाज्रि मोनगोन नालाय ओंखायनो मिरामिसबाबो जाना फैबाय आरो एसे मोजाङै जाना फैखाबाय आं फैनाय लामानि हालोदा दायो बिदि ओमफ्राय माने दैज्लां जायोबा एसे प्रब्लेम जायो आरो जायगाया ओमफ्राय ओरैजाय दै मोनसे दङ नैथिंहाय दैज्लाङाव माने ओरैजाय उसिनानै बे एकदम नैबे सेरजों फैयो माने जोंहाय बेखौ माने थाराजान दैमा होनना बुङो आरो खिन्थु मेसें बोथोरावबाथ' न' प्रब्लेम जेरैबो थांजायो खिन्थु दैज्लां बोथोराव एसे प्रब्लेम जायो आरो खिन्थु एथ' गोबावनिफ्राय रायजो जानाय हिसाबै बेफोर लामाफोरखौ माने एसे बानायोब्ला मोजां जायोमोन आरो मा खालामनो दा जानांगौमोन आजि माने बेयाव रायजो जानाया 60-70 इयार्स जाबाय थेवबाबो नाय नै हालोदफ्रा मानि आयौ लासैलै गोलैबाय गैलिया ओमफ्राय बिराद जारला मा खालामनो गोबां रायजोनि लामाफ्रा नै